आं मोनसे बाथ्रा बुंनि, दानि आं जेला न'निफ्राय ओंखारबोयो अब्ला माने जोंनि फैनाय थांनाय लामा जिथुनाखि आंनि न'निफ्राय ओंखारनाय लामा थांफै बेनि कन्डिसन आं दानि मोनसे फटक आपडेट होदों। ओरैबायदि माने दुखुनांथाव बाथ्रा, माने बोसोर बोसोर दिनैसिम बिराद बोसोर जाबाय बा सोरनोबा जोङो भट होबोदों, सोरनिबाबो जोङो दिनैसिम माने सोरबा खावलायफैनायाव जोङो रावनोबो भट होआलासिनो थायाखै। खिन्थु नैबे जोंनि लामाखौहाय रावबो लिडारा बा सोरबा पलिटिकेलनि मानसियानो जा पलिटिकेलनि लिडारानो जा रावबो नायस'नाखै। खिन्थु दिनैहाय ओरैबायदि गरम बोथोराव ना अखा हानायबा बेलेग बाथ्रा, सान्दुं दुंनाय बोथोराव आंना गारिया फै फैनानै बे लामायाव नांथाबाय। गोसोखौ माने दुखु नांदों आरोखि। खिन्थु आं बुङाखैमोन, मालाबाबो बुङाखै आरो मालाबाबो आं खिन्थियाखैमोनबो। दिनैहाय माने गोसोआव आंनाव ओरैबायदि नांदों, माबोरै होनना बुंबा जोङो न'निफ्राय आरामसे ओंखारबोबाय फेमिलिहाय फैनानै लामायाव नांथाबाय। खिन्थु बे लामा बानायनाय बा सोरनिबा जायगाखौ डेभेलप खालामनाया आंनि नोजोराव बा बयनिबो नोजोराव जुदि पलिटिकेलनि मानसिफोरखौहाय जोंनि जेसेबांखिनि मानसिफोरा गामिनि मानसिफोरा सोरबा सासेखौ देरहाहोहरो, बिनि बिसोरखौ जायखिजाया जायगानि डेभेलपनि थाखाय खामानि मावनांगौ बा जायगाखौ डेभेलप खालामनांगौ होननानै, खिन्थु बिनि बिनिमयाव बिथांमोनहा थांनानै मा मावहैदों मा मावहैयाखै जों जेबो मिथिया। थेवबाबो माने जोंहा दुसिनांगौ थायो अकल माने पलिटिकेलनि माखासे लिडार बा पलिटिकेलनि खामानि मावग्रा जायफ्रा माने खामानि मावनो बिबान मोननाय बिथांमोनखौहाय माने एसे बुंनो हायो आरोखि। जोङो जेसेबांखिनि नायबाय आङो जोंनि नैबे गगामुग हालामनि सिङाव थानाय बे जोंहा नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय जेसेबांखिनि एरिया जिथुनाखि जायगाफ्रावहाय आं नुदों माने दिनैसिम माने अबेबा खना खनलायाव थानो हागौ MLA MP नि फान, खिन्थु जोंनावहाय नैबे जोंनि थांफै लामा दिनैसिम इमान बोसोर जाबाय, थेवब्लाबो माने जोंनाव बे लामाया ना MP निफ्राय फैदों ना MLA निफ्राय फैदों ना पन्सायतनिफ्राय फैदों ना मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय फैदों, खिन्थु दिनैसिम मानो जायाखै, खिन्थु जानांगौमोन। मा दुरबलथा दं बेनि सायाव आं जेबो मिथिया, थेवब्लाबो माने गोसोआव आंहा गाज्रि मोननायखाय आं बुंदों आरोखि। खिन्थु जानांगौमोन, दिनैसिम मानो जायासै, माने बोसोर बोसोर जालांबाय। सोरखौबा माने सोरबा प्रेसिडेन्टआनो थांबाय, सोरबा काउन्सिलारानो थांबाय, दिनै बै समनिफ्राय दिनैसिम साब्रै साबा जालांबाय, खिन्थु दिनैसिम बे जोंनि लामाया जायाखै आरोखि। बेनि बेलायाव आङो एसे दुखुखौ मोन्दों गोसोआव, आरो माने बेफोरबायदि जानाङामोन, आरो जानानै थांबाय, माथो खालामबावनो। थेवब्लाबो माने जाय बिथांमोनहा मावनो खाबु मोन्दों बा स्कप मोन्दों बा चान्स बिथांमोननि सायाव माबायाव दंमोन, बिथांमोनहा मावनानै होनांगौमोन आरोखि। ओंखायनो आं माने गोसो गाज्रि मोननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि। सोरबाफ्रा जुदि गाज्रि मोनो मोजां मोनो, आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। थेवब्लाबो माने डेभेलपआ जोंनाव जायाखै, आनडेभेलप माने बोसोर बोसोर जालांबाय। खिन्थु बेलेग जायगाफ्राव जों नायनानै नुयो ओरैबायदि लामा जोंगा मागा, जायजों माने मानसियानो गैया, दुब्लि गेजेरजोंबाबो लामा थांदों। खिन्थु नैबे जोंनि जिथुनाखि थांफै लामा, बे लामाया खिन्थु दिनैनिफ्राय बोसोर बोसोर जालांबाय, खिन्थु मानि थाखाय जायाखै आंबो बेखौ मिथिया। आङो बेखौनो बुंबाय, खिन्थु जानांगौमोन, खिन्थु जायाखै। जोंनाव माखासे जेला माने बायदिसिना इलेकसन बायदिसिना फैयो अब्लाल'सो खोथा बुंनाय मा बुंनाय जेनेबा एम्फौफोर बायदि बारसोमो। जेब्ला माने इलेकसना जोबनानै थांबाय, बेयाव रावबो गैला, ना नांनांगौ ना माबा मोनसे बिनानै लायनांगौ मानांगौ थांनांगौ, खुनु माने बेफोरबायदि आं नुवाखै आरोखि। खिन्थु रावफ्राव बुंनायफ्राव खिन्थु ओरैबायदि गोरा गोरा बुंगोन, जेला माने खेला जोबनानै थांखांनायनि उनाव निमां सुब साब माने साइलेन्ट जानानै थायो आरोखि। बेबायदिजों बोरै डेभेलप जानो, नङा होमबा? डेभेलप जानोबा गावबो नाजानांगोन। जेरैहाय माने मोनसे समावहाय रायजोफोरखौहाय माबा मोनसे बुंनानै गालांबाय, बेफोरखौहाय माने खिसुमान मानसिफ्रा गोसोआवबो थायाबो जानो हागौ। ओंखायनो आं सानो आरोखि जानांगौमोन, खिन्थु दिनैसिम मानो जायाखै, आंहा बेयाव गोसोआव एसे माने बोराबनाय थाबाय आरोखि।